खुलुमबाय समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय दिनै आं दङ चिरां जिल्लानि नैबे देवस्रि भिसिडिसिनि बे लावख्रिगुरि गामिनिनो गुबुन गंसे न'खराव दंफैयो थांनाय 2022 मायथाइयावनो नैबे आइ न'खौ मोननाय बिथांमोनाबो इनकमप्लिट जाना दङ दा बे समाव केमेरामेनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों बिथांमोना नैबेबायदि हालोद जाय न'आ 2022 मायथाइयावनो सोरखारि सेंसन जादोंमोन दा बिथांमोना नैबेबायदि सेसा फिसिनानै दोनदों दा बे मा जाहोननि थाखाय कमप्लिट जायाखै आं नैबे न' मोनगिरि मादैनिफ्राय मिथिना लागोन मादैया एसे नैबे आंजों लोगोआव दङ लावख्रिगुरि गामिनि जाय नैबे न'खौहाय मोनदोंमोन मादैना मुङा मामोनलाय मादैमोना न'आ बे 2022 सनावनो मोनदोंमोन होननानै जों मिथिना मोनदों नाथाय कमप्लिट जायाखै दाबो मा जाहोननि थाखाय कमप्लिट जायाखै बिदिनो रागानो जोंबायसोमोन आङो गरु होलासो नंबायमोन रागायानो मोना माबो मोना न'आनो बायजोबनोसैनो बोराय गोदा न'आनो भटजों खोथा गैया नोंसोर बे बेखौ रागा जोंदों आं मोनैखाय जाम्बि नालाय रागा जोंखागोन आं मोना नालाय दा खोथाया जाबाय मा बे न'आ जि कमप्लिट जायाखिसै सोरखारनिफ्राय माने जिथु जाखिनि न' लुनो थाखाय सोरखारा थाखा हरो बे थाखाखौ मोनदोंना मोनाखै मादैमोना मोननानै बख'नानै हरजोब्बाय मोनाखै थाइसेबो सोरनो हरदों जेनेबा बेखौ चेयारमेननो नामाथाय गावसिनि दा चेयारमेना समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे मादैया जिथु गामिनि बुंनायाव एसे आख' फाख' बांद्राय बुंनो रोङाखै बाथ्राखौहाय दा खोथाया जाबाय मा बिथांमोना नैबे न' लुनो थाखाय सोरखारनिफ्राय जा रां मोनदोंमोन बे रांखौ बख'नानै चेयारमेननि आखायाव हरदोंमोन ओमफ्राय बे चेयारमेना बे न'खौ लुना होनांगौमोन नाथाय 2 बोसोर बाबेनलांनायनि उनावहायबो न'आ लुजायाखै दा मा खावलायनो सानगोन मादैया मा खालायनो आं रागा जोंखाबाय मोनाबा सेमोन आं बुख्रुबनो नागिरदोंमोन बे न'खौ जायिनि अननानै बोरायाबो बादा होबाय दा खालामनो नङाबा आं रागानो बुख्रेबनोसैसोमोन ओमफ्राय दा जाय चेयारमेननो माने थाखाखौ हरदोंमोन बे खबर लायना लाया न' लुनायनि थाखाय लायो थिनहैयो मावा हनै मा होनो दा जेबो होना जागोनल' होनो माब्ला जागोन जेबो जागोनल' होनो जागोन केमेरामेन बिथांखौ आङो नैबे न'खौनो फिन खनसे खिन्थिबावनो खावलायबाय नैबे न'आ 2022 मायथाइयावनो मोनदोंमोन नाथाय दासिमबो लुना होआखै मिथिनानै मोनखाबाय नोंथांमोना बेनिफिसारि बिथाङा फोरमायखाबाय चेयारमेननो बरनानै हरदोंमोन नाथाय दासिमबो कमप्लिट जायाखै दा जोङो फिन आरोबाव बे गामिनिनो गुबुन न'खराव आरोबाव हाबनो नाजाबावगोन फिन आं दङ लावख्रिगुरि गामिनि गुबुन सासे नैबे 2022 मायथाइयावनो आइ न' मोननाय सासे आदैनि न'आव दा बिथांनि न'आबो इनकमप्लिट मा जाहोननि थाखाय दासिमबो लुफुंजायाखै नैबे बेनिफिसारि आदैनिफ्राय आं मिथिनानै लागोन आदैनि न'आ 2022 सनावनो मोनदोंमोन खिन्थु दासिमबो कमप्लिट जायाखै मानि थाखाय जायाखै जेन'बा मानि थाखाय जायाखै जोंथ' मा मिथिनो आरो बे जाय थाबायग्रा बिथांमोनासो मिथिसिगौ न'खौ लुना होनो होननानै सोरबा दायथ' लादों माबा मा होनो मेम्बार चेयारमेन आदसा बे मेम्बार आरो चेयारमेननि मुङा मा चेयारमेनाथ' नैबे माबा होनदोंमोनलै नेपालि देवसिना जोंना गामिना लुथेन मेम्बारा जाहैबाय दा मा फोरमायनो सानगोन न'खौ जे दासिमबो लुफुंजायाखिसै बेनि राहाखौथ' जों नुवाखिसै माथो ओमफ्राय बैनि न'आ दा बाहाय फैदों नैबेनिफ्राय ना फात्ता आदसा बे न'नि नामा माने सोलाय सोल' जादोंमोन ओरैना नामा जाखो आदसा आंखौथ' कमल होनो बैना कमला बसुमतारी आंहा कमल गयारि आदसा ओरै आलदा आलदाखा जेनेबा बिफायाबो आलदा नामा आंना बैसोआ आलदा जागोन दा होमबा आदैनि नामनि न'खौहाय अलरेडि बरनखांनानै कमप्लिट लुखांखाबाय आलदानियाव आदसा ओमफ्राय दा नैबे आदैनियाव थानाया गुबुननि नामावसोमोन गुबुननि नामाव आदसा ओमफ्राय दा होमबा आदैनिया न'आ कमप्लिट जानांगौब्लाबो जायाखै दा बेखायनो मा खावलायगोन दाथ' मा खावलायनो दे बे रायजो राजाफ्रानो एसे स्टेन्ड खालामोबा जोंलाय बेखौ बिनानैबो मोनखानाय नङा सम्भब किसुमान मानसिया बुंबावबाय आरो दे बेखौ देफायजोबदों ओरैबो बुंबावो ओमफ्राय देफायनानै आरो चेयारमेना बुङो दा देफायथ' र' चेयारमेननिबो उइल गैला रावनिबो उइल गैला दा चेयारमेना खबर लाफैदोंना लाफैयाखै खनसेल' फैदोंदां बे 2 बोसोराव मेम्बारा बिदिनो गामिनिखा नालाय थांलाय फैलाय मा बुङो दा मेम्बारा राहाया माने बेखौ सरकारा नायफिनाबाथ' जों जेबो उदाय खालाय बेखौ सोरखारखौ मा खावलायनो सानगोन न'खौ थाबै लुना होजानो लुबैयो ना बेबायदिनो थाजानायखौ लुबैयो आदैया लुनायाथ' थाब लुना होनांगौमोन दा हनै खुगाखौनो सिलाबा दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे आदैमोना जेबो मिथिया सोरखारनि नामावहाय न'आ फैदोंमोन खिन्थु बेखौ लुना होनो होननानै चेयारमेन आरो मेम्बारा दायथ' लादों खिन्थु 2 बोसोर बारलांबाय अब्लाबो दासिम
माने न'आ नै बेबायदि हालोदाव दङ दा फिन जोङो आरोबाव बेबायदिनो गुबुन सासे बेनिफिसियारिनिफ्राय मिथिना लानो थाखाय जोङो आवगायलांबावगोन